खुलुमबाय। प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननायखौ बावहरबाय। दिनैनि बे वर्ल्ड मादार्स डे एबा बिमा सिबिनाय फोरबोआव नुजाफैनाय बिमाफोरखौ इसोरा जोबनो गैयै बोर होफ्लायथों। आन्ना जार्भिस होननाय सुबुङा बिमा सिबिनाय सानखौ जुरिजेनदोंमोन आरो बे दिनाव जों बयबो बिमा माहारिखौ मान होनायजों सिबियो। बिजों लोब्बा लाखिनानै गोथार बाइबेलाव नायोब्ला जों नुयोदि ओंखारलांनाय 25:12 सिरियाव बेबायदि लिरदों, गावनि बिमा बिफानो मान हो, अब्ला इसोर प्रभुआ जे हादरखौ नोंसोरनो होगोन बेयाव गोबाव दिनफोर खामिनो मोनगोन। बिमा सिबिनाय सानावल' जों बिमाफोरखौ मान होयोब्ला जानाय नङा, मानोना बिमाफ्रा जोंखौ उन्दैनिफ्रायनो दाव दाव अनबोबाय, जोंनि लोमजानाय साजानायाव जोंखौ जोथोन लाबोबाय, उखैनाय समाव जोंखौ जाहोबाय, मोजां गाज्रि सायख'नो फोरोंबाय, बे गोथां इसोरखौ सिबिनो खुलुमनो फोरोंबाय। बेबायदि जेरैथिंबो लामा दिन्थिगिरि बिमाफोरखौ जों जेब्लायबो मान होनांगौ। बिमाफ्रा मोजांनि थाखाय होनाय बोसोनफोरखौ जों अरायबो लानांगोन। थै बुरै नों जेबो रोङा, जाम्बि बायदि सोद्रोम गैयै रावफोरजों दाराय। बोसोन बिजाब 20:20 सिरियाव बेबायदि लिरदों, नोङो गावनि बिमा बिफाखौ साव होब्ला नोङो गोबाव जोरनाय नङा। बे सिरिनि गेजेरजों बेखौनो जों मिथिनो हायो जे बिमा बिफाखौ मोजां आखल दिन्थियाब्ला जोंहाबो मोजां जानाय नङा। खायसे ओरैबायदि फिसाफोर दं, न'आव गैजाया होनो हायै अबस्था, बेखौ मिथिखानानैबो बाइक, स्कुटि, कार बायदि बायदि दाबिलाबायो आरो बिनाय समाव होनो हायाब्ला बुंनोसै, आंखौ बिदिब्ला मानो खांनाय, थैदो नोंसोरो बोराय बुरै होननानै गावनि जोनोमगिरिफोरखौ सावहोयो। बेफोरबायदि गाज्रि रावफोर बाहायनायफोरजों गावनि बिमानि गोसोखौ माब्लाबाबो दासिफाय। जोंनि आमलायबादा मण्डलीनि लाइमोनफोर आरो ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन, फै जों बयबो गुरै नम्र जानानै सोलोंनि इसोरनि गोथां रावखौ आरो गाव गावनि बिमा बिफाफोरखौ मान होनायजों इसोरनि बोरखौ जेब्लायबो बुथुमना लानि। And I want to wish you a very blessed Mother's Day. Amen. खुलुमबाय। आं बयनिबो अनसुलि बिमाफोरनि सिगाङाव हेपि मादार्स डे बुंनो सानो आरो जों नोंसोरजों बे नोंसोरनि स्पेशल अकेशनाव थानो हायाखै, नाथाय जों आं बे भिडिअ'जों नोंसोरखौहाय आंनि अननाय आरो हामलायनायखौ बावहरहरो। जों मिथिगौ बिमाफोरा बयबो गावसोरनि फिसाफोरखौहाय खस्थ' लानानै फेदेरबोबाय देरबोबाय, नाथाय जों नोंसोरनि अननायखौहाय नोंसोरजों थायोब्ला जों आन्दाज मोना, खिन्थु जों नोंसोरनिफ्राय जानगाराव थायोबा नोंसोरनि अननाय, नोंसोरनि संनाय खावनाय गासैखौबो गोसोखाङो। ओंखायनो आं नोंसोरखौहाय बयनिबो बिमाफोरखौहाय इसोरा बोर होथों। आं प्रार्थना बियो नोंसोरखौ इसोरा नोंसोरखौहाय दैदेनलाङो नोंसोरनि उननि जिबनावहाय। हामलायनाया जाबाय। गिबियावनो आं जोंनि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरोबाव गामिनि गासै फोथायारिफोरनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आरोबाव जोंनि इयुथनि दैदेनगिरिफोरखौबो हाजासे हामबाय होनो बेबायदि मोजां समखौ आंनोबो होनायनि थाखाय, आरो गामिनि गासै बिमाफोरनिसिमबो मादार्स डेनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि अनसुलि आयै, आंनि खुलुमनायखौ नाजाव। दिनैनि बे गेदेर सानावबो आं नोंनि सेराव सहैनो हायाखिसै, थेवबो नोंनि मोजां देहानि थाखाय आं इसोरनियाव जेब्लायबो आरज खालामबाय थागोन। उन्दैनिफ्रायनो नों आंखौ फेदेरबोबाय, फोलावबोबाय, फोरोंबोबाय, दिनै नों आंखौ आंनि आथिङाव गसंथानोबो हाहोनाय खालामबाय।
गोबां दुखु खस्थ' सैसोबोनांबाय नों आयै आंखौ जोनोम होनायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै। दिनै नोंनो होफिननो थाखाय आंहा जेबो गैया। आंनि गोसोनिफ्राय गोसो सिंनिफ्राय जि अननाय दङ बे अननायखौ आं नोंनो जासिहरो आयै। गोसो दंमोनब्लाबो दिनै नोंनि सेराव थांनो सहैनो हायाखिसै। गोसोआव अरायबो जाखांबोबाय थायो नोंनि आरो बाबानि अननाय बोसोन, नोंसोरनि महर। गोबां समाव गावखौनो हारसिं बायदि मोनो न'निफ्राय गोजानाव थानानै। नोंसोर खाथियाव दङमोनब्ला बेसे मोजां जागौमोन बेबायदि साननाय फैयो समाव। नोंसोरनि बादि अननाय बे संसाराव रावनिफ्रायबो मोननाय नङा आयै। आंनि इसोरनिसिम बेल' आरज, नों आरो बाबा जेब्लायबो मोजां देहायाव थाबाय थानो हाथों। खुलुमबाय। सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि मादार्स डे गासैबो बिमाफोरनिसिम। दायो आङो बिमाफोरनि साननि सायाव सुंद' स्पिच होनो आखायाव लादों। दिनैनि दिना जोंनि बिमाफोरनि अननायखौ गोसोखांना बिसोरखौ मान होनायनि दिन। नाथाय बे नङादि जोङो दिनैनि दिनावल' बिमाफोरखौ मान होनांगौ, अननांगौ एबा मानिनांगौ। मानोना बाइबेलाव लिरनाय दङ दि बिमा बिफाफोरखौ मानिनायानो जोंखौ हादराव गोबाव जोरहोगोन आरो प्रभुजों होखाजानाय जोंनि सेथि हुकुमाबो बेनो। दिनैनि दिनखौ सेथिबारनि थाखाय 1917 मायथाइयाव फालिजेननाय जादोंमोन आरो बे दिनखौ दिनैसिम फालिनाय जायो मानोना बिमाफोरनि अननाया जोबनो थाङा आरो बिसोरनि अननायखौ रां रुफा सना हिराफोरजों रुजुनो हाया। लोगोसे बिमाफोरानो जोंनि सेथि फोरोंगिरि होननानै जों मोनथियो। जोनोम जानायनिफ्राय लानानै संसाराव थांना थाजासिम बिमानि गोथार अननाय, मोजां गाज्रिखौ फोरोंनायखौ जों नुनो मोनो। गासै बिमाफोरा जों फिसाफोरनि मोजांखौ लुबैयो। जोंनि दुखुआव जोंजों थाफायो, जोंनि सुखुआव जोंजों रंजाफायो, जोंनि लोरबांनि समाव जोंखौ हेफाजाब होयो। गावनि मेंनाय उखैनायखौ सानालासे जोंनि नांगौखौ सुफुङो। बेनिखायनो सासे फिसा जानानै आङो सानोदि जोंनि बिमाखौ मान होनाय एबा अननायखौ जों संसाराव थांना थाजासिम बावगारनो नाङा। आंनि दिनैनि बिमाफोरनि साननि मुङै सुंद' स्पिच होनाया एसेनोसै। हामबायसै। खुलुमबाय। सिगांथारनो आंनि बिफाखौ आं हामबायो बे समखौ मोननायनि थाखाय। नैथियाव मुलुगनि रायजो राजाफोरनिसिम आंनि अननायखौ आं जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे बिमाफोरनि गोथार सानाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु लानाय जाबाय। दिनैनि बे गोथार सानाव गासै बिमाफोरनिसिम हेपि मादार्स डे। बिमा होनोब्ला जों बुजिनो हाखायो जाय बिमाया जोंखौ जोनोम होदों, जाय बिमाया जोंखौ संसार नुहोदों। बिमाया जोंनि फार्स्ट फोरोंगिरि, जायहा जिउनि लामा देखायो। आं मिथिगौ आंनि आइआ आंखौ आलो आलो खांबोदों, फेदेरबोदों, बिनि अननायजों आं देरबोबाय। आरो गासैखौबो बिमाफोरनिसिम आं हामबायो मानोना बिमाफोरा गोरलैनिफ्रायनो आलो आलो खांबोयो गावनि फिसाखौ, गावनि गथ'खौ। बेनिखायनो आं बिमाफोरनिसिम हामबाय होयो। Once again, Happy Mother's Day. Thank you. खुलुमबाय। सिगाङावनो बिफासिम हामबाय बे गोथार सान खुंनायनि थाखाय आरो जोंनि मन्दिरनि गासैबो मेम्बार्सफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायनायखौ जासिहरबाय। आरो दिनैनि बे गोथार सान जि मादार्स डे, बेवहाय जोंनि मन्दिरनि गासैबो बिमाफोरखौ आं भेरि हेपि ब्लेसेड मादार्स डे होनना उइस बावहरो। आरो आं इसोराव आरज खावलायोदि इसोरा नोंसोरखौ जेब्लायबो मोजाङै दैदेनगोन आरो नोंसोरखौ मोजाङै बिसोरनि जिबनाव इसोरनि अननाया थाबाय थागोन होनना।
हामबायसै। खुलुमबाय। सानजौफुनि गोजोननाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि गोसो सिंनिफ्राय जोंनि मण्डलीनि गासैबो बिमाफोरनिसिम बिमाफोरनि सानखौ गोसोखांनानै जोंनि बिमाफोरनि बयनिसिमबो हेपि मादार्स डे। जोंनि बिमाफोरा जोंनि जिबनाव मोनसे इसोरनिफ्राय होनाय गेदेर बोर, जायखौ जों रावजोंबो रुजुनो हाया। बेनि अननाय, बेनि जोंखौ आदर खालामनाय रावजोंबो रुजु जाया। आंनि फंबाय, बिब', बिनानाव उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम जों बिमानि खोथा बाथ्राफोरखौ मानिनानै बेखौ मान होनो रोंनांगोन। मानोना जोंनि बिमायानो जोंखौ जोनोम जाजेननायनिफ्राय आखायाव हमना जोंखौ बे संसाराव थाबायजेननो फोरोंनाय। हामबायसै। सिगाङावनो जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ हामबायहोयो आरो जेसेबांनाखि बिमाफोर दिनै अनलाइनजों बे भिडिअखौ नायदों, गासै नायग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिमाफोरनि सान एबा हेपि मादार्स डे जासिहरनाय जाबाय। दिनै देवबार 12 मे। दिनैनि दिना जों लाइमोनफोरनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट दिन। मानोना जोंखौ जोंनि बिमाफोरा जेरै अनो, जेरै जोथोन लायो आरो जोंनि थाखाय जेसेबां खस्थ' लायो जों बेखौ होफिननो हाया। बेनिखायनो जों बिमाफोरखौ हाजासे मान होनो नांगौ आरो बिसोरनि बोसोन लानांगौ आरो नम्र जानांगौ। लास्टआव आरोबाव बिमाफोरनिसिम हेपि मादार्स डे। खुलुमबाय। दिनैनि बिमा साननि मुङै फिसाफोरनि जानानै बयनिबो बिमाफोरनो गोजोननाय आरो सान्थि जासिहरबाय। दिनैहाय आङो फिसाफोरनि जानानै फंनैसो आङो बिबुंथि होनो सानबाय। दिनैहाय बुहुमनाङैनो बिमा सानखौहाय बयबो फालिदों। जायहा बिमाफोरखौ गावनि बिमाखौ अनो, जायहा गावनि बिमाखौ जेरैहाय गावखौहाय उन्दै समाव जोथोन लाबोदों, जायहा बेखौ सानो, बिसोरो दिनैहाय गावनि बिमा बिफाखौ मान होदों। मानो होनोब्ला सासे बिमा जानो थाखाय गोबां खस्थ' नांगौ, गोरलै नङा। सासे बिमाया 9 मास गावनि गोरबोआव लानानै गोबां खस्थ' भुगिनांगौ जायो। सानाय सुनायजों, माब्लाबा समाव लोमजानायजों। अब्लाबो गावनि बे गोरबोआव थानाय उन्दै गथ'खौ जेबो खहा खालामालासे जोथोनै लाबोयो। बिमा होनोब्ला गोरलै नङा। सना रुफानिख्रुइबो दाम गोसासिन दिनै बिमानि अननाया। बेनिखायनो आंबो दिनै बुंनो सानबाय, बिमानि अननाया ओरैबायदि जे गाव लोमजाब्लाबो खस्थ' मोनब्लाबो गावनि फिसाखौहाय जोथोन लायो, माबा जासे जोथोन लायो, अनो। बेनिखायनो बिमाफोरखौ सेल्युट होनो गोनां। आरो दिनैहाय जाय फिसाफ्रा बिमानि अननायावहाय देरबोबाय, लावबोबाय, रोंबाय, गोरों गोरा जाबाय, बिथांमोनाबो दा गावनि बिमाया बुरैनानै थाङोब्ला जोथोन लाफिननांगौ। बिमाया जेरैबायदि जोथोन लादों, बेबायदिनो बेनिफ्राय बांसिन फिसाफ्रा जोथोन लानांगौ। बिमाफोरनि खोथा मानिनानै जेब्लायबो आवगायलांनांगौ। जाय बिमाया फिसाफोरखौहाय
उन्दै समाव गोबां खस्थ' मोनो जोथोन लाबोनायावहाय। बिफाफ्रा बायहेरायाव थाङो खामायनो, माबा मोनसे खामानिनि थाखायहाय बायहेरायाव थाङो। दिनैहाय बिमाया हारसिं जायो न'आवहाय, ओरै मावनाय ना ओरै मावनाय बेबायदि जायो। बे समाव अब्लाबो बिमाया गावनि गथ'खौहाय जोथोन लानो हायो। बेनिखायनो सोमोनांथाव बिमाफोरनि अननाया। दिनैहाय फिसाफ्राबो दिनै गोबाङानो बिमाफोरनि अननायखौ मोनब्लाबो जेब्ला देरो लावो अब्ला बिमा बिफानि खोथा लाया, बिमा बिफानि सिङाव थाया। दा गोबां बेबायदिनो जोंनि फिसाफ्राबो गावनि बिमा बिफाखौ दुखु होयो। दिनै आं खावलायदों जोंनि मण्डलिनि गथ'फोरखौ आङो खावलायदों, जायहा नोंसोरखौ खांदों अनदों बिसोरखौ नोंसोरो माब्लाबाबो दुखु दाहो, माब्लाबाबो दानेवसि। जेब्ला नोङो गोरों गोरा जागोन, अफिसार जाहैगोन, अब्लाबो नोङो नोंनि बिमाखौहाय माब्लाबाबो दुखु दाहो, जोथोनै ला। बिमा बिफानि सिङाव था, बिमा बिफानि सिङाव थानायनि इसोरखौ अननाय, बिमा बिफाखौ अननायानो इसोरखौ अननाय होयो। जोंनि बाइबेलाव बेबायदिनो बुंदों। आङो बेखिनिखौ बुंनानै आङो एसेबां हामबायसै।